गोथाव दा इमोन टेस्टजों हायो फवासेया माजों होनांगौ बेखौ ओमफ्राय खाजाना नोरसिं होयो बेफोरबायदि साव जायो नालाय ओमफ्राय बेफोरखौ जायो बेखौ बोरै होनांगौ मोननै खालाम बेखौ संख्रि हाबनायनि बिगुरखौनो जानोसै ओमफ्राय ना मा जाखो बिगुरजों सावो नै गुलाब जायोनो आरामनो संख्रि होबाय खामलाब्रा सेखनाय बायदि मिथिखाथारना मानो थाङो बेयो जलिकाट माथो लासै लासै होद बांद्राय बुथारदों नुबा अयनाय बेखिनियाखौनो मबाइलाव नांहैबाय आयौ नंगौ नङा जाखो मिजिमा हो एखेबो जाजागोन नामा ब्रा गेब्लेबायसो माथो सिगांनिबायलाय बेखौ दरनै बानायोना दरनै बानाय संख्रि हाबा सान्द्रिया मोजां नङा ओइ देहर माबा मैगंसो माबासोलै मुलासो आयौ बुनायानो गेब्लेहैजोबबायसो उदैयानो मा जाखोसै हाब नैबेनावथ' मेजेम जोबदां बेलदांदांथार आयौ मा जाखो हाब्रु जाजोब्बाय गेब्रुहैजोबखाबाय आरो उदैयानो नै जिजोब्बाय लेथ्रा बिजों सागौमोन बे आसोला मा सुर ओंखारनांगौलै आयौ हा जाजोब्बाय आयौ खनसे नांगौलै दाउनिफ्राय बोरसै जोङो आखाइ बादि नुनायखाय जानो बायो बेखौ गोजामाथो माने सिगां सिगां दोनहांसै थांनो थाङा बेनाव फन हरसै बोसोराव बाइकजों थांनानै बबेबा थां बुरजा ओंखारबायसोना एवबा दा माबा जाबावगोनथ' एवबा आरो माबाबो जाबावो बुगानानै माबाबावगोन हा आदा केजि आरो बोथोरनि अदाबाव होदोंमोन बोथोरनि अदाबाव बोथोरनि बनानो गंसेल'सै मा देन्जार अरानो जेरैबो खारा जोंफैग्रा सलेल
बिदिखौ फोरानबाय सङो बिदिखौ फोरानबाय सङो गोथाव दा इमान टेस्टजों हायो